लोगोफोर आं दिनै आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। गिबिसिनथारावनो आं आंनि बे बड' हिस्टरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि इम्पर्टेन्ट भिडिअआ जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे कुइसनखौ लाबोदों। जायानो बे कुइसननि एन्सारखौ राइट एन्सारखौ होनो हागोन आं बिथांनो 1 इयारनि डाटा फ्रि आनलिमिटेड कल आं रिसार्ज खालायनानै होगोन। नोंथांमोना एन्सारखौ कमेन्टआव आंनो खोन्थाहर आरो जायनि एन्सारानो राइट एन्सार जागोन आं बिथांजों कन्टेक्ट खालायनानै आं रिसार्जखौ सोना हरनाय जागोन। कुइसनानो जाबाय आथिखालाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दासान्दि मतलब फिलहाल दासान्दि सोर बांसिन थगायसुला आरो सोर बांसिन थगायसुलि सुबुं माहारिखौ जो आथोन आरो जोला आथोनाव मोनो नङा होमबा? दा एन्सारा लोगोसे फैनांगोन, जो आथोननिदों जोला आथोननिदों मिलायनांगोन। आलादा आलादा फैयोबा बे राइट एन्सार जानाय नङा। बेनो आं खावलायदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर, आंनो एन्सारखौ हर। आं नोंथांमोननि एन्सारखौ 3 डेज नेगोन। बिनि उनाव जुदि रावबो हायाब्ला आं हरनाय जागोन, एन्सारखौ आं होनाय जागोन। नोंथांमोना गोसोआव थाबाय जानांगौ आथिखालाव बर' हारिनि गेजेराव सोर बांसिन थगायसुलि, जो आथोननिफ्राय आरो जोला आथोननिफ्राय सोर बांसिन थगायसुला? नोंथांमोना आंनो कमेन्टखौ थाबैनो खालाम। बे 3 डेजनि सिगाङावनो गोसोआव थाबाय जानांगौ नङा होमबा? जो आथोन जोला आथोननिफ्राय मोनसे सासेनि एन्सारानो ज' जाना फैनांगोन। जुदि सोरनियाबा जो आथोना जादों जोला आथोना जायासै, बा सोरनाबा जोला आथोना जादों जो आथोना जायाखै, अब्ला आं बेनो रिसार्जखौ फ्रि खालामना होनो हानाय नङा। खारन मानो होनबा बिनि एन्सारा राइट जानाय नङा। नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा? आं नेनानै थाबाय नोंथांमोननि एन्सारखौ कमेन्ट खालामनो दाबाव आरो खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम जेन बयबो मिथियो आरो जेन आंनिसिम कमेन्ट खालायो। लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। बेखिनियानोसै लोगोफोर।